खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। 7.8 मेग्निट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव मैया फुंनि समाव फिलिपाइन्सआव गोबां गोजौ बिल्डिंफ्रा बायसिननानै खहा जादों। गोजौ बिल्डिंफ्रा बायग्रबनायजों लोगोसे गासै 15 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो लैथोसेराव थानाय न'फ्रा बायसिननायजों लोगोसे गासै 200नि बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों। फिलिपाइन्सआव मैया फुंनि 7:37 रिंगासो समाव बे गेदेर बांग्रिंआ मावदोंमोन। आसामावबो थांनाय रबिबारनि हरनि 11 रिंगासो समाव 5.1 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिं मावदों। बांग्रिं मावनायनि जाहोनाव आसामावबो मरिगाव जिल्लायाव खहा जानायजों लोगोसे 2 सुबुंनि जोखोम जानाय खौरांबो मोननाय जादों। आसामनि बांसिन जिल्लायावनो बे बांग्रिं मावनायनि गोहोमा गोग्लैदों। क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि पार्कनि 5थि गायसनथाय सानखौ मैयानि सानाव गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय कसुगावनि सुजित नार्जारी गोसोखां न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिनाय जादों। भारत आरो भुटान सिमा ओनसोल रायमना हाग्रामाया थांनाय 2021 मायथाइनि 5 जुन सानखालि आसाम सोरखारजों माहारियारि पार्क महरै फोसावजानानै मैयानि सानावनो आबुङै माहारियारि पार्क महरै गायसनजादोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो मैया 5थि खेब गायसनथाय सानखौ फालिनाय जादों आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म, मृत्युंजय बसुमतारी, रबिराब नार्जारी आरो गोबां माननि आलासिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पर्बत जरायाव फिन सोमजिदों दुंहाव थासारि। गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै लामायाव आवथेनानै बे दुंहाव थासारिखौ खालामदों। फोरमायथिनो गोनांदि आसाम सोरखारनि मुख्यमन्त्रि पकिपत लामा बानायनाय मावथांखिनि 10 नौ माहारियारि राजा लामा बानायनायखौ लानानै बे बेले-बेजे थासारिया जादों। बे लामाखौ बानायनो थाखाय 1,34,99,500 रांनि खामानिजों बे लामाखौ बानायनो खाबु मोनदोंमोन, नाथाय बे लुफुंजानाय लामाखौ बानायनो थाखाय थांनाय 2023 मायथाइयावनो जागायदोंमोन। नाथाय बे लुफुंजानो लानाय 1 किल'मिटार लामाया बोसोरथाम बारलांबाबो दासिमबो लुफुंजायाखै, जायनि जाहोनाव थांलाय फैलाय खालामनाय हान्था मेलानिफ्राय लानानै फरायसाफोर थांलाय फैलाय खालामनाय गोबां सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेखौ लानानै ठेकेदारआ बेले-बेजे खालामनायनि असदाव गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै बे दुंहाव थासारिखौ सोमावसारनायखौ जागायदों। हेमन्त बिश्व शर्मा मुदाबाद जोंनो लामा नांगौ बायदि स्ल'गानजों थासारिखौ दुंहाव खालामदों जेंनायाव गोग्लैनाय रायजो राजाफ्रा। आसामनि बावैसो सिगां गोदानै मन्थ्रि महरै सायख'जानाय गासै 19 मन्थ्रिफोरनो गिबि मन्थ्रिया गावबा गावनि बिबानखौ राननानै होबाय। सोर मन्थ्रिनो बबे बिबानखौ होनाय जादों बे जादों फारियै गिबि मन्थ्रिया गावनो हम एन्ड पलिटिकेल, PWD बिल्डिंस एन्ड नेशनेल हाइवेज, PWD रोड्स, पावर इनफर्मेशन, पाब्लिक रिलेशन, प्रिन्टिं एन्ड स्टेशनारि एन्ड एनी अदर डिपार्टमेन्ट नट एलटेड टु एनी आदार मिनिस्टार बिबानखौ लादों। हासुनि राय सोरखारनो ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट, सयल कनजारभेशन एन्ड वेलफेयार अफ माइनरिटिज एन्ड डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। अशोक सिंघाल बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार एन्ड मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्च बिबानखौ होदों। बिमल बरा बिथांनो कालचार एफेयार्स, इन्डास्ट्रिज, कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइजेस एन्ड एकेजि पलिसि एफेयार्स बिबानखौ होनाय जादों। बिश्वजित दैमारी बिथांनो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सेरिकालचार, स्पर्ट एन्ड युथ वेलफेयार, स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रिनारशिप एन्ड इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बिबानखौ होनाय जादों। जयन्त मल्ल बरुवानो फाइनेन्स, इनफरमेन्ट एन्ड फरेस्ट एन्ड माइन्स एन्ड मिनारेल्स बिबानखौ होनाय जादों। कौशिक रायनो फुड, पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्ज्युमार एफेयार्स, हाउसिं एन्ड अर्बान एफेयार्स एन्ड पपुलेशन बिबानखौ होनाय जादों। केशव महन्तनो रिभेन्यू एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट, साइन्स, टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज एन्ड जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बिबानखौ होदों। कृष्णेन्दु पल बिथांनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं, हिल एरियाज एन्ड बराक भेलि डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेरिनारि एन्ड फिसारि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों। पीयूष हाजरिकानो एग्रिकालचार, इरिगेशन एन्ड पार्लियामेन्टारि एफेयार्स बिबानखौ होदों। डक्टर रमेश बेगु बिथांनो स्कुल एडुकेशन, हायार एडुकेशन, ट्राइबेल एफेयार्स, प्लेन एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिखौ होदों। सुशान्त बरग'हायनो वाटार रिसोर्स एन्ड जुडिसियेल बिबानखौ होनाय जादों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।